कंग्रेस हिसाबै बिटिसिआवहाय जेबो फिउचार गैया, जेबो भबिष्यत गैया। दोलो हिसाबैबो बाहाय जेबो फिउचार गैया। लोगोसे बाहाय जेसेबांनाखि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरजों लोगोसे फलोवार्सफोर बिथांमोननिबो बाहाय जेबो फिउचार गैया। बेखायनो बाहाय थानानै टाइम पास खालामनानै लाब गैया। गोबां मानसिफोर गोनो गोथो जादों बा सोंलुबो फैदों जे नोंथाङा कंग्रेस दोलोआवहाय दैदेनगिरिमोन, मानो इउपिपिएल दोलोआव थांखो? कंग्रेस दोलोआवहाय आं दङमोन आरो खामानि मावदोंमोन। किन्तु कंग्रेस दोलोआवहाय जेब्ला आङो सिङाव हाबनानै जेब्ला आं नायबाय, जेब्ला खामानि मावबाय, आं गासैबो सिस्टेमफोरखौ मिथिबाय, सिंनि दुर्बलताफोरखौ आं मिथिबाय, सिंनि पिक्चारफोरखौ जेब्ला आं मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै बिटिसिआव बिथांमोना कंग्रेसआ बिटिसिखौ लानानै बा बिटिसिनि जाति जनगोष्ठी गासैखौबो लानानै बा बिटिसिनि सुबुंफोरनि जि हास्थायनाय, बिसोरनि जि गावसोरनि मोन्थाइफोरखौ लानानै जि हास्थायनाय, बेखौ लानानैहाय कंग्रेसआ जेबो थांखि गैया। दिनैनि बे फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे समखौ लानाय जाबाय। गिबियावनो हामबायनो गोसो जादों मानगोनां जोंनि बिटिसिनि सिएम प्रमद बर' सार नोंथां। बेजों लोगोसे आङो हामबायनो गोसो जादों जोंनिनो इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेसन राजु सार नोंथां। नोंथांमोननि खाबु होनायावहाय आङो बे प्लेटफर्मखौ आं मोनदों। आङो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं दिनै बे समखौ लाबाय। खारना जाहैबाय थांनाय बावैसो एसे सिगां कर्नाटकायावहाय मोनसे एसेम्बलि इलेक्शन जाना थांबाय, स्टेटनि इलेक्शन जाना थांबाय। बाहाय बिजेपिनिफ्राय कंग्रेस दोलोआ फिन देरहानानै सरकार दानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ लानानै जोंनि बिटिसिआवबो माखासे कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोखौ मोजां मोनग्रा कंग्रेस दोलोनि फलोवार्सफ्रा बाहायबो एसे रंजानायखौ जों नुनो मोनदों। आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे सोरनिबा खस्थ' खालामनायखौ लानानै जोङो बिटिसिआवहाय जोङो कंग्रेस हिसाबै रंजानाया आं सानो बेयो इसेबां गुरुत्व गोनां मोनसे मेहेर गोनां जानाय नङा। मानो जानाय नङा? खारना जाहैबाय जों माब्लाबाबो जोङो कर्नाटकानि सिटुएसनखौ जों नायाखै जे कर्नाटकायाव माबायदि खस्थ' लानानै माबायदि मावनानै आरो कर्नाटकानि सिटुएसनजों जोंनि बिटिसिनि परिबेसजों जेबो गोरोबा। आं बेखौ बुंनो सानदों आरो सानदों हयथ' माने नेशनेल मोनसे पलिटिक्सआव कर्नाटकायावहाय कंग्रेसआ सरकार दानाय हिसाबै 2024आव बियो इम्पेक्ट जागोन खोमा सानदों मानसिफ्रा, दोहौ फैगोन खोमा सानदों। किन्तु जोंनि आसामनि नोङो कंग्रेसनि परिबेसखौ नायोब्ला ओरैबायदि दुरबल एडमिनिस्ट्रेसनाव एडमिनिस्ट्रेटिभ फेलियर, बिथांमोननि दैदेननायनि फेलियर, बिथांमोननि एडमिनिस्ट्रेटिभ कारापसन, सिङाव जायफ्रा दोलोआव हाबना नायो बिथांमोनासो मिथिगौ। आं आगुआवहाय आं कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन हिसाबै आं मिथिगौ। दायो आङो इउपिपिएल दोलोआवहाय आं दङ। दा ओरैबायदि कारापसन जे ओरैबायदि दुरबलता सिङाव दैदेनगिरिफ्रा जे नोङो खुनु पर्याय नों 2026 जे एसेम्बलि इलेक्शन लोगोसे 2024 जे लकसभा इलेक्शन बाहाय नोङो आसामजों लोगोसे बिटिसिआव नों जेबो नों प्रभाब खोख्लैनो हानाय, गोहोम खोख्लैनो हानायनि मोनसे परिबेसाव गैया। दा बेखायनो आं सानो बाहाय रंजानायनि ओंथि थानाय नङा होनना आंनि बुंनाय बाथ्रा बेनो आरो। 2 नाम्बाराव मानसिफ्रा गोबां मानसिफोर गोनो गोथो जादों बा सोंलुबो फैदों जे नोंथाङा कंग्रेस दोलोआवहाय दैदेनगिरिमोन, मानो इउपिपिएल दोलोआव थांखो? बे सोंलुनि फंनैसो आङो क्लेरिफिकेसन होनो सानदों जे कंग्रेस दोलोआवहाय आं दङमोन आरो खामानि मावदोंमोन। किन्तु कंग्रेस दोलोआवहाय जेब्ला आङो सिङाव हाबनानै जेब्ला आं नायबाय, जेब्ला खामानि मावबाय, आं गासैबो सिस्टेमफोरखौ मिथिबाय, सिंनि दुर्बलताफोरखौ आं मिथिबाय, सिंनि पिक्चारफोरखौ जेब्ला आं मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै बिटिसिआव बिथांमोना कंग्रेसआ बिटिसिखौ लानानै बा बिटिसिनि जाति जनगोष्ठी गासैखौबो लानानै बा बिटिसिनि
सुबुंफोरनि जि हास्थायनाय बिसोरनि जि गावसोरनि मोनथायफोरखौ लानानै जि हास्थायनाय बेखौ लानानैहाय कंग्रेसआ जेबो थांखि गैया। बिथांमोना जोंनो गुबुन खोथा होयो, बिथांमोना सिङाव बेलेग खामानि मावो। दा जेब्ला आं बेखौ मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै बिटिसिआवहाय जेबो फिउचार गैया, जेबो भबिष्यत गैया, दोलो हिसाबैबो बाहाय जेबो फिउचार गैया, लोगोसे बाहाय जेसेबांनाखि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरजों लोगोसे फलोवार्सफोर बिथांमोननिबो बाहाय जेबो फिउचार गैया। दा दोलोआनो नोंहा जेबो फिउचार गैयाब्ला बाहाय जोङो बे दोलोआवहाय जाय थांखि गैयै बिटिसिखौ लानानै थांखि गैयै मोनसे दोलो, बे दोलोआवहाय जों थानानै मावनानै जों बिटिसिनि थाखाय, समाजनि थाखाय, हारिनि थाखाय, बाहाय थानाय जेसेबां जाथिफोर दं बेनि थाखाय जों मा मावनो हानो? बेखायनो बाहाय थानानै टाइम पास खालामनानै लाब गैया। आं बेखौ बुजिनानै आरो मोनसे खोथा आं सानदों, बिथांमोना सम फैब्ला खालि माने बायलाय फानलायल' खालामनायनिखौ दाहान्दा खालामो आरो। आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों, मोनसे बेस्ट एग्जाम्पल आं होनो सानदों जे दिनै आङो कंग्रेस दोलोनिफ्राय आङो UPPL दोलोआव आङो थांबाय। बाहाय आंखौ 50 जन मानसिफ्रा आंखौ हामा मोननो हागौ बा गोबाङा गोबां बिजिरनो हागौ आरो। खिन्थु गोथौयै सिन्था खालामनानै नायोब्ला मोनगोन रिजोनआ मा। दिनै आंखौ 50 जन गाज्रि मोननो हागौ, खिन्थु जेब्ला आङो बै समाव जेब्ला आङो पार्टिखौ नागारनो गोनां जायो, उनाव माखासे समफोरनि उनाव बे समाव आंखौ 1000 जन 2000 जन मानसिया गाज्रि मोनगोन। मानो गाज्रि मोनगोन? जिहेथु बै समावहाय जोंखौ थगायबाय, जोंखौ लिंबोनानै थगायबाय, दोलोआव जोंखौ जइन खालामनानै थगायबाय, जोंनो मोजां खोथा होनानै जोंखौ दा थगायबाय, गावसोर खारबाय होननानै जोंखौ बै समाव बुंगोन, जोंखौसो होसोगोन आरो जोंखौसो रायगोन। दा बेखायनो नों दिनै 50 जनजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ, नों बै समाव नों 1000 जन मानसिजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ दिनैनो नों 50 जन मानसिखौ बिसोरनो बुजिहोनानै नों दिनैनो नोङो लामाखौ गारनाया बेस्ट। मानोना